हाय लोगोफोर, JsN Narzary YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय। आं दिनै आखिनो नागिरदों खादा। अब्ला नायलांदो औवानि खादाखौ माबोरैहाय आखिनाय जायो। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम गोख्रै सहैनो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।